दा 23 सानखौ जोङो दिनै फालिगासिनो आरो बयबो बेखौ सिगां बोसोरनिफ्रायनो बयबो बेवहाय मदद होनानै जों बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। नाथाय गेजेर गेजेर जोङो मोजां हाबाफारि लानानै खुंबोदों। नाथाय समजों आरो माखासे थासारिजों गोरोबनायाव जोङो गिदिरथार हाबाफारि लानानै खुंबोनो हायाखै। देग्लायबो जोङो सानदोंमोन माने मोजां हाबाफारि लानो, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय जोङो लानो हायाखिसै, हाबाफारिखौ थि खालामनो हायाखिसै। बिनि थाखाय न'खरनिसिम निमाहा बिबाय आरो जोङो साबायखर बावदों दिनैनि मेलनि गेजेरजों। थांनाय बोसोराव बे हाबाफारियावनो जोङो दख'रा एबसुनि खावलायनाय बायदियै बे बिथांनि गोथै हाखर बे सालिखौ फेन्सिं होनानै आर्ट फिलिं होनांगौ, बिनि थाखाय फस्लाबारिनि चेयारमेन बिथांखौ जोङो खावलायनाय जादोंमोन। दा बेबायदियैनो जोंनो मावफुंनानै होबाय। मोजांथार गोरा नङाबाबो बेखौ रैखाथि हिसाबै जोङो दोननो हासिगोन माखासे बोसोर। दा बिनि सायाव आरोबाव मावनांगौ थाबावगोन आरो जों खावलायदों दिनैनि मेलनि गेजेरजों जाहाथे फस्लाबारि प्राइमारि आरो भिसिडिसिनि बिबानगिरि बिथांमोना जोंनो बेवहाय गैयाबाबो 150 जिरायजानाय मोनसे बेवहाय लांदां जायगा जाहाथे साया बानायना होयो फैगोन समाव। जोङो जाहाथे बेवहायनो जिरायनानै सावरायनाय बेफोरखौ जों खालामनो हायो, बिनि थाखाय न' बानायनानै होनो थाखाय आङो दिनैनि मेलनि गेजेरजों उदाङै खावलायबाय आरो जोङो सावरायबावगोन। दा बिथाङा महेश्वर मुसाहारिया सोरमोन बेखौ जोंनि सिगांनि दैदेनगिरिफ्रा मिथिगौ। दा बिथाङा सासे गोख्रों गोसोनि, रावजोंबो कमप्रमाइज खालामाजासे, रावनिबो बुंनायजों माने गोरोन्थि बुंनायजों गंलायाजासे दाद गोसोनि मानसिमोन। आरो बिथाङा गोबां आफादनि बिबान लाबोदों। बर' बाजार प्राइमारि साहित्य सभानिबो आफादगिरि जादों। बिथाङा बिजनि दख'रा एबसुजों दाजानाय बै समनि बड'लेण्ड सोमावसारनायनि BPSC बिनि चेयारमेन जादोंमोन, मासिगिरि, बड'लेण्ड पिपल एक्सन कमिटिनि मासिगिरि जादोंमोन। आरो बिथाङा डिफेन्सआवबो खामानि मावदोंमोन। 6 बोसोर बिथाङा गार्ड रेजिमेन्टआव खामानि मावदोंमोन। बेनि उनाव बलांगुरि हाइ स्कुलाव बिथाङा फोरोंगिरि महरै खामानि मावदों। दा बेबायदिनो बिथाङा फोरोंगिरि महरै हाबा मावबाय थानाय समावनो BPSCनि चेयारमेन जादोंमोन। आरो बै समाव जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव जे सानस्रिनि गोरोबलायै बै थासारिया फैदोंमोन आरो सोरबाया सोरनिबा थांखिखौ गनायनो हाया, सोरबाया सोरनिबा कमेन्टखौ सहायनो हाया। बैबायदि थासारियाव थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि बिथाङाबो बोलि जानांदोंमोन। आरो बिथाङा जोंनि बिदा फंबायनि आखायावनो, गुबुन हारिनि नङा, जोंनि बर' मानसिनि आखायावनो रुंसारि जानो गोनां जादोंमोन बलांगुरि गोजौ फरायसालिनि स्कुलाव थानाय अबस्थायावनो। दा बिथाङा जि हाबा मावलांबाय, बिथांनिमोननि जे सानस्रि आरो सान्थौ दिनै सैथो जाफैबाय होननानै जों फोथायनो हायो। जाय बिथांमोना गावसोरनि दान मोनथायखौ होदोंमोन, बेखौनो दिनैनि समाजा गनायफैनो गोनां जादों। दा बेखायनो जोङो बिथांखौ थुलुंगा हिसाबै लानानै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै लाइमोनफ्रा जोङो गोरा गोसोनि दैदेनगिरि जानानै आरो दाद गोसोनि जानानै जोङो उननि हाबाफारिफोरखौ लांनांगोन। दा बिथांमोननि जे बेसेन, जिउ बाउनायनि बेसेन, बेजोंनो दिनैहाय 3 एकर्ड बर'आ मोननो हाबाय। BSc एकर्ड, BTC एकर्ड आरो BTR एकर्ड। दा बिथांमोननि अबदान दङ। बेखायनो जोङो बिथांमोनखौ अरायबो थुलुंगा हिसाबै जोङो लांनांगोन। आङो बेखिनिखौनो खावलायबाय आरो जों दसे उनाव बिथांनि सोमोन्दै आरोबाव फोरमायबावगोन। दा जोंनि बर' हारिनि जि थासारि, बेयो दिनैसिमबो बिथांमोन लुबैनाय बायदि जोङो मोननो हायाखै। दाबो हारिनि गेजेरावनो जोङो गोबां थासारिजों चेलेन्ज खालामनो गोनां जायो। दिनैहाय गोबां जायगायाव फुजा मेला सोलिगासिनो दङ। मैया 12टासिम जोङो पुलिसनाव फन हरलाय, फुजा कमिटिजों सावरायलाय खालामनांदों। फानबारि मानास्रि बाजाराव मेलासालियावबो माखासे खेला जादों। बेयो सोरखि खेला नङाबाबो माखासे खेला जादों। बेयो इन्डिं रोखोमनि जादों। मोनसेल' गुथि बख'नानै बिनि सायाव खेला जागोन। बेखौ जोङो बन्द खालामनो थाखाय नाजाबाय थानो गोनां जादों। आरो बेवहायनो
जों जेरै फोसाबनो नागिरदों समाजखौ, नाथाय समाजखौ गाज्रि खालामग्रा माखासे मानसि जोंनि गेजेराव दङ। मैया बेहायनो मानास्रि बाजारनि खाथियावनो मेलानि एसे गोजानाव बबेबा हाग्राबारियाव सोरखि खेला जानानै गथ' फरायसाफ्रा गेलेहैनाया थासारिया जादों। दा मैया पुलिस थानायाव खोन्थाहरनायनि उनाव दा 7 हमजानानै दङ। दा जोङो सोरखि खेला गेलेनायखौ उदाङै खावलायखानाय जादोंमोन आफादफ्रा। बिजनी दख'रा एबसुनि दैदेननायाव बिजनीयाव एसेबां आफादफोर दङ, नै बिथांमोना मानियाखै जों बुंनायखौ, आरो जोङो बेखौ प्रेस मिटनि गेजेरजों गोख्रोङै खावलायनाय जादों। जेरैखि जाया बेखौ होबथानांगोन। बलांगुरि दालाइ एबसुआ थांनाय दुर्गा फुजायाव गोबांथार राहा लानानै फुजासालियाव जि समाज बेरेखा हाबा जानाय बेफोरखौ होबथानो हादों। जों बुंदों फुजासालिनि दखानफ्राव जौ फाननाङा, नाथाय जोंनि मानसिफ्रानो जौ फानो। सासे गार्जेननि खुगानिफ्राय मोनबाय रेकर्ड बानायनानै, गावनि फिसाया लोङा जाहैदों जौखौ। गावनि फिसाया सासेबो जौ लोंग्रा नङा, नाथाय फुजासालियाव दखान होनानै मालायखौ जौ फाग्ला खालामनो नागिरो। बेबायदि गोसोनि मानसि जोंनि समाजाव दङ। दा बेफोरखौ जोङो थिग खालामनांगोन। समाजखौ जोङो गोग्गो समाज दानो थाखाय बयबो मदद खालामलायनांगोन। आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायबाय, फुजासालियाव सोरखि गेलेहैनाय, जौ जुवा निसा बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। जायखिजाया समाज बेरेखा हाबानिफ्राय गोजानाव थानानै गावनि इयुनखौ दिनैनि बे मेरिट जुगजों, दिनैनि बे डिजिटेल जुगजों गावनि केरियारखौ लांनो थाखाय बयबो नाजानांगोन साफ्रोमबो फरायसाफ्रा। जाहाथे साफ्रोमबो फरायसाफ्रा स्कुलाव फैगोन, मोजां सोलोंगोन, फोरोंगिरिफोरजों मोजाङै फोरोंगिरिफोर होनाय गियानखौ मोजाङै बुथुमनानै लागोन। दिनै जोंनियाव चिरां डिस्ट्रिक्टआव थांनाय बोसोराव फार्स्ट टप मोनबाय मेट्रिक आनजादाव, नाथाय देग्लायबो बे राहाखौनो लानानै दिनै डिपार्टमेन्टआ फार्स्ट टप मोनहोनायनि राहा खालामबाय थानो नागिरदों। जोङो दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बुंदों सासेबो मेट्रिक होनो गोनां गथ'आ डिप्राइभ जानो मोना, बिसोरखौ फेल खालामनानै गालांनो मोना। थांनाय स्क्रिन टेस्ट खुंबाय, जोंनि फरायसाफोरखौ दिनै स्क्रिन टेस्टआवनो एटेन्ड जाया, इउनिट टेस्टआव एटेन्ड जाया। इउनिट टेस्ट फार्स्ट इउनिट टेस्ट, सेकेन्ड इउनिट टेस्टआव थांबाय, इउनिट टेस्टआव प्रेजेन्टआनो गैया। बे गथ'आ बोरै मेट्रिक होगोन? नोङो 7 मास थांबाय क्लास जानाया एप्रिलनिफ्राय दासिम, बिनि उनावबो 50 मार्क्सनि आनजाद खुंनायाव 1 नम्बरल' मोनो। बोरै फरायसा जागोन? दिनैनि डिजिटेल जुगाव बियो बोरै कम्पिट खालामनो हागोन? दा बैफोरबायदि फरायसाखौ जोंनि फरायसालिफ्रा गालांदों, आरो गोबां फरायसाया स्क्रिन टेस्टआव एटेन्ड जायाखै, बोरै मेट्रिक होनो मोननो? दा बेखायनो जोङो दिनैनि मेलनि गेजेरजों खावलायबाय, बयबो फरायसाफ्रा गावनि जिउखौ दानो थाखाय बयबो नाजानांगोन। आरो जोङो मोनफ्रोमबो स्कुलखौ दा खावलायदों, गासिबो मेट्रिक होनो गोनांफोरखौ अलेलाव हरनांगौ, जाहाथे बिसोरो मेट्रिकखौ मोजां हैनो हायो। जिखिनि मेट्रिक आनजादनि सम दंबावो बिसोरखौ मोजाङै फरायनानै जाहाथे मेट्रिक आनजादखौ होयो, मोजां रिजाल्ट मोनहैयो, बिनि थाखाय खावलायबाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों। आरो जोंनि जे समाज बेखौ थिग खालामनानै लांनायाव बयबो मदद खालामनांगोन। आं गोबाव खालामनो सानासै, सान्दुं गोसा। दा बेनिखायनो दिनैनि जे हाबाफारि बेवहाय नुजाफैनायनि थाखाय साफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोर, सानसुमै नोंथांमोन, एबसुनि बारग' दैदेनगिरि नोंथांमोन, आरो बेवहाय नुजानाय साफ्रोमबो फरायसा नोंथांमोनखौ साबायखर बावबाय नुजाफैनायनि थाखाय। आरो इसोरा जाहाथे बयखौबो गोग्गो देहायै गावनि जिउखौ खुंलांनो आरो गावबागाव खामानिखौ मावनो थाखाय जोंखौ मदद खालामगोन। बिनि थाखाय साफ्रोमनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।